Hello everyone, खुलुमबाय. How are you all? I hope बयबो मोजाङैनो दङ. ओमफ्राय दिनै जा गोबावनि उनावहाय गामिनि चार्चआवहा थांदों आरो जोङो. ओमफ्राय आंनि बेस्ट फ्रेन्डखौ लोगो मोनदों. लोगो मोननानै जा खुसि जादों दसेयावनो जा खोथा रायलायनानै मिनिबाय. जा हेपि मोनो आरोना गोबाव उनाव लोगो मोननानै. जों सानैया माने गामियावहाय थानाय जाया, बिनिखायनो जों सानैया लोगो मोना आरोना बारा. ओमफ्राय लोगो मोनबा जा खुसि जायो. चार्च जोबखांनायनि उनावहाय नै जोंना दादानि फिसाजोखौ लोगो मोनदों आरोना लामायावहाय. जा किउट आरोना बिथाङा नै बिबैजों बाजानानै माबायदि मिनिगासिनो आरोना आंखौ नुनानै. ओमफ्राय जा किउट. ओमफ्राय बियो माने लाजियो आरोना, जा गोबावनि उनाव लोगो मोनो नालाय आंखौ, बिनिखायनो बांद्राय सिनाया, ओंखायनो माने थानो नागिरा आरोना आंजोंहाय. बामनो लुगैबाबो थाया. आंखौ नुबाय थाया नालाय, ओंखायनो थानो बायो आरोना नुबाय थायिखायनो. थेवबाबो नुबानो मिनियो आरोना, बाट थायाल'सो. ओमफ्राय बिनि उनावहाय आं सानबाय नोंथांमोननो जोंनि बारियावहाय मा दङ बेखौ देखायनो. बियो जाबाय पेशन फ्रुट. बेनि उनावहाय नै जोंना बारिनि थाइजौ आरोना लोगोफोर. ओमफ्राय मा दं नायदो, खान्थालबो दं आरोना जोंना. ओमफ्राय नै खान्थाल, बेयो जाहैबाय खान्थाल. बेनि उनावहाय थाइजौखौ हानानै जाबाय आरो. बोथोराबो जा गरम नालाय, बेनिखायनो थाइजौखौ लेबनानै जाबाय आरोना. एसे मोजां मोनबाय जानानै. मानो होनबा गरम बोथोरावहा थाइजौ बिदिनो फिथाइ सामथाइफोरखौ जानो मोजां मोनो आरोना आङो. ओमफ्रायहाय आङो लोगो मोनबाय भालु. बेखौ जा गोबावनि उनाव लोगो मोनदों. बे सैमानि नामानो जाबाय भालु. बियो जोंना आनैमोननि आरोना, जोंहानि सैमा नङा. बिखौ जा उन्दैयावनो लानानै फैदोंमोन आरोना, जा फिसासामोन बियो. ओमफ्राय नै माबोरै देरखो बेखौ नुबाथाय बयबो गियो आरोना. अरगोन नामा जानानै. बाट बियो बिदि नङा, बियो एसेबो रावखौबो बेबायदि अरा. बेखौ नुनायावहा एकदम गिथावना नुयो, थेवबाबो बियो ना रावखौबो बिदि अरनो रोङा. एकदम खोथा मानिग्रा, एकदम थान्दा आरोना बे सैमायाहाय. बियोहाय जोंना आनैमोननि फ्लावर गार्डेन आरो. जोंनि न'आवहाय फ्लावारफोर थाबासो समायो आरोना. जा मोजां मोनो गोसोखौ फुङाव सिखारनानै बिदि समायना बायदिसिना बेलेग कालारनि फ्लावारफोर नुबा जोंनि गोसोखौ गोजोनो आरो. नोंथांमोनाबो खोन्थाहरदो सोर आंबादि फ्लावार नुबा गोजोनो. आंथ' बिराद हेपि जायो फ्लावारफोर नायनानै. आरो बेलेग टाइप्सनि फ्लावारफोर दंबावो. नै लिलिबो दङ. बेखौ लिलि होनो ना मा होनोमोनथाय, नोंथांमोना खोन्थाहरदो मिन्थियोबा. बेनि उनाव आं सानबाय आंबो एसे फ्लावार्सफोरजों फट' लानि होननानै. मानो होनबा आं बिबार नुबाथाय एकदम थानो हाया आरोना. बयबो बिदिनोखा आरोना, बांसिन हिन्जावफोरानो बेबायदि बिबार नुबाथाय फाग्लि जाखायो आरोना बयबो. आंल' नङा खोमा, आं मिन्थिला. बाट नै आरो बेलेग टाइपनि फ्लावार बाव बेखौबो जा बिउटिफुल नुदों आं. रेड कालार फ्लावार्सफोर सोर मोजां मोना, बयबो मोजां मोनो आरो. बेयावबो थांनानै एसे फट' लालायबाय आरोना आङो. बेनि उनावहाय बियो जोंहानि फ्लावार आरोना. बियो मोनसे दंफाङाव नै माबायदि डेक'रेट खालामनानै दोनदों आरोना जोंना बिमायाहाय. जा बिउटिफुल डेक'रेट खालामनानै दोनदों मालाय नै. बेनि उनावहाय नै जोंना लेथुखुआ जा थाइदों आरोना, बिराद थाइदों नायदो. ओमफ्राय मोनजागोन ना मोनजा मिन्थिया, बाट थाइनायाथ' बिराद थाइदों. दायो लान्च टाइम, सानडे स्पेशल पटल फ्राय. बेनि उनाव फान्थाव फ्राय, बानलु फ्राय, पियास, लेमन, ओमफ्राय चिकेन अमा. जा गोथाव बानायदों आरोना जोंना बिमायाहाय. बेनि उनावहाय नै सबायजों दाउ आरो. लुगैनाङा लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव. थेंक इउ स' माच फर वाचिं. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन.